गारियाव गाखोनानै न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो नागिरनानै मोनासै। फिन आरोबाव सासे बैसो जानाय बर' आइजोआ गोमाना दं। नंगौ, बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय बालुगदङा गामिनि गालि बर' 75 बोसोर बैसोनि सासे बर' आइजोआ 22 डिसेम्बरनिफ्राय गोमानानै दं। फिसाज्ला दिरेन बर'आ बुंनाय बादिब्ला न'आव रावबो गैयै समावनो गारियाव गाखोनानै ओंखारलांदोंमोन। न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां नागिरनायनि उनाव मोनैलाय बरमा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला कासिमपुर बांलाबारि गामियाव बिनानावनि न'आव आलासि जानो थांनो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय बिनानावनि न'सिम सौहैयाखिसै। न'खरनि मानसिफ्रा ओनसोलाव गोबां नागिरसेयावबो गालि बर' मोननो हायासै होनना फोरमायदों। जुदि सोरबाफोर बहाबाफोर गालि बर'खौ नुसनबायोब्ला बे जानबुं नाम्बाराव 8761824909 9859877991 आव खौरां हरनो खावलायहरदों। नैबे जा दादैनि आदै बियो दाखालि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। न'नि मानसिफोरा रावबो मिथिया। बाक्सा जिल्लानि भालुगदङा मेदाघाट सुबानि दाखालि 2023 मायथाइनि 22 डिसेम्बर दानखालि बे न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बरजाथिं थांनानै बेखि कासिमपुर बांनाबारि होननाय गामिखि बिनानाव दंमोन, बेनि न'सिम आलासि जानो ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायनि उनाव माने दा खोनानाय बायदि बे नागिरबाय थानाय जादों, माने मानसिया आलासिनि न' सहैयाखिसै। दासिमहालागै न'खरनि मानसिफोरा बयबो नागिरगासिनो दं बरजार एरियाखि। थानायाव माबा होदों? थानाया जोंनिया बरमा थाना गोलैयो। दा बेखौ नागिरना मोनथ'वाखै। सोरबा जुदि बेखौ जुदि माने मोनोबा माने जोंनि कन्टेक्ट नाम्बार 8761824909 आरो मोनसे कन्टेक्ट नाम्बार 9859877991 बे मोननै कन्टेक्ट नाम्बाराव जुदि मिथिहरोबा जों मोनगोन, खबर लाहैनो हागोन। बेखिनिखौ गासै नोंथांमोननियाव खावलायहरो। अन्नानै जाहाथे नुयोबा मोनोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव खौरांखौ हरो, बेखौ आं खावलायो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।